फै जों गिबियावनो फट'शपआव जों माबोरै डकुमेन्ट्सफोरखौ प्रिन्ट खालामो सोलोंनानै गिबियावनो क्रप्स खालामबोबाय मबाइलनिफ्राय कम्पिउटाराव लांनानै बेनि उनाव बेनि कालारफोरखौ एसे ब्राइटनेसफोरखौ माबाबाय बेनि उनाव आरो बारायबावबाय बारा नुवाखैबा एसे माबा गोसोम खालामनानै आरो बे लांबाय ओरैनो पेज सेटआपखौल' नायनांगौ बे मायाव दं एफोराव दं ना लेगेलाव दं बेखौ एफोराव होबाय प्रिन्ट खालामबाय प्रपार्टिसाव नायबाय प्रपार्टिसाव प्लेन पेपार स्टेन्डार्ड पेपार नों मायाव होनो गोसो अके खालामबाय आरो प्रिन्ट खालामबाय अब्लानो डकुमेन्ट्सआ ओंखारबोबाय। आरो बेफोरबायदिनो मबाइलनिफ्राय लानाया प्रिन्टआव लांनानै फाइलाव लांनानै सेभ खालामग्रोनांगौ अब्लासो अपेन जायो। खायसे खायसे अपेन जाया बेनो अपेनाव लांनानै फाइलाव लांनानै सेभ खालामग्रोनांगौ अब्लासो फट'शपआव डकुमेन्ट्सफ्रा अपेन जायो। बेनि उनाव क्रप खालामनांगौ बेसेबां साइजनि नांगौ बेनि उनाव ब्राइटनेस होनाय खमायनाय बारायनाय आरो पेपार साइज A4 दं लेगेल साइज दं नोंथाङा मायाव खालामो बिदिनो खालामनो हागोन। बेनिफ्राय निउ खालामनानै क्रप खालामनानै बे पेस्ट खालामनो हायो आरो बेसेबां साइज नांगौ बेखौ खालामनो हागोन। बेनि उनाव बेफोरबायदि मोननैखौबो A4 साइजआव बिनि साइज मथे आधार कार्डआ बेसेबां साइज दं बिनि मिलायदो मोननैखौबो मिलायदो मोननैखौबो मिलायखांनानै समानै होदो समानै खालामनानै बेखौ पेस्ट स्केल प्रेस मिडिया फिट खालामनांगौ। बेनि उनाव प्रिन्ट प्रपार्टिस पेपार साइजआ मा जाना दं अके दंबा अके खालामखांनायबा अके।